आयं फैदों सारमोन ए स्कुल गबाय मालाय बिसिना गोमोनो। स्कुल गबायलै ना गुमैखौ खुलुमदोंहाय गुमैखौ दे गुमैखौ खुलुमदों। गुड मर्निं आगै सिमा। गैला मानसिया हनै हराव गुजुनानै उन्दुनो हायाखै, फनजों मानसिजोंसो सिथाबनानै दङ। ओमफ्राय नै बिथिं मालाय फ्रेस जाखांबाय, सासेया फ्रेस जाखांबाय। ओमफ्राय जोंना बिमाया ना सायगासिनो दङ। नै मालाय स्कुलाव फैबाय, दै लोंनो फैदों जोंनाव। मिसल ओइ मिसल फानगोन मिसल। नै बिमाया माबा मा होनोमोनलाय खारै बानायोनो, बेखौ फोरानदों। खारै बानायनाय थुलुंगाया जोंना ना हमनो नागिरदों। नायनो र' माबा नाम मोनलाय नोंसिना? आइसा अनुस्का। आयु मालाय किउट किउटथार। ओमफ्राय बोरो माखासेया थांग्रोबायसो एहे। गुमैखौ नायनो फैदों नामालाय नै गुमैखौ। ओइ गुमै नै नोंखौ लोगो हमफैदों। गोबां उनाव न'आव ना गोरान फोरानसोदों नै लोगोफोर ना न'आव मोननाय ना। गारिया सान्दुंआव थांनांसिगोन। थिगसे ना हमदों। बिमादैफोर फैजोबगोन दिनै दा। मैया मोनफैग्रोमोना भिडिअ लायासै जोङो, एसे गोबावजों फैनायखाय एसे लाजिनाय मोनलायलांदों ना, ओंखायनो खालि खालि जायगाफ्रानो। वा मालाय स्कुल बेयाव जोंना स्कुल खाथिथारै नै मोनगोन नोङो बन्थाइ। फुख्रियानो गुवारसिन जाबाय माथो। ओइ गुगा लांदोंना जावदोंसो बिथिंलाय हा खम ना हमनानै जाबाय बे फुख्रियाव लोगोफोर लागाव। दाहाय हमगोन बेलासियाव गिदिर गिदिर ना, दा जा मोनो फुङाव जानो थाखाय हमबाय आरो। बाब बाब बारलाबायथारदों माथो, ना दंसै नामाहाय? मासे मोनबानो जागोन दे दायो। अ ओइलाय मासे मोनदोंथ', एसे फिसाबाबो लाजासिगोन दे। फादारा सफैबाय नै, गाइखेर लायनो थांदोंमोन। मोनबाय बाबा, गाइखेर मिल गैया। फ्रेस गाइखेर ना गोरि हाबदोंलाय। ना गोरिखौ नांलाहाय। हैलाय मोनै आरो मानै हमबावबानो थोबाय। फिथिख्रिखौ लां, बिराद गोथाव मोनो फिथिख्रिखौ। फिथिख्रि टेस्ट हैलायबो। लादोहाय, अहायथो सारखावबाय थानो नांगौ। नों लाहिनाव थांगोन नामा थुलुं? बयलार सयलार लायाबा। आंनो मोनसे बुस्थु लाबोफादे। बेखौ हगारसै र' गिदिरावनो जालागोन। मासेल' बे हगारदों होनबा सारफिनोबा नों। खारगोन दा। होमबालाय माथो। खाथला हमनाङानो खाथला। हांसोआनो हांसोआबो न'नि हांसोखौ दा मोनायाव जानोसै। बिमादैफोर फैगोन ना, बेखौ होख्लायनोसै ना जोङो। होनो मालाय बिगुमैखौ नायनो फैदों बिसोरो। दे जर लगा के थुलुं। डेन्जार बडि बिल्डार्स जाखाबाय हाय जोंहा लोगोफोर। नै आदाया जोंहा आदानो हिनजाव नागिरबाय थादोंहाय लोगोफोर। सोरबाफोर मोजां दंबा न'खर बेंग्रा सासे नायनानै हरदो। आयौ बारफबखाबाय बेरफबखाबाय बेरफबखाबाय। ना हरलाय ओरै बा मालायसो ना नागिर दे जासिगोन गिदिरखाबा। अ जों जाग्रोनो आन्था हो गैया, दाहायनिखौ दाहाय हमबाय थागोन। ओइनै मालाय दुगै लोबै फैबाय मालाय। थां सिलभारसो ना थोखाबायहाय जों दा फार्स्ट जानो आन्था मानै, दाहायनिखौ दाहाय हमबाय थानो हागोन दे। खांख्राइबो हाबदों मिथु, माबा खांख्राइखौ लादो थुलुं। औ मेरला गिदिरखा मासेयानो थोखाबाय। खांख्राइ खांख्राइखौ जानांगौहाय दाबायदिनि खांख्राइखौ डेन्जार मानै खामायानो। थौ मादै मोननाव साहा लोंसैना। बिमाया ना सायगासिनो दं। बिमाया ओइ मादै लाहानाव फै, मादै लाहानाव लोंसैनो साहाखौ। आय'। दाय टावेलखौ सान्दुंआव लामनानै दोनफै लाबोफा अलगिसिखौ। चलो मालाय के घर। खाथि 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 न' लोगोफोर बिराद मोजां। अमा दङ, ओंखायनो अमा बेदर सोआनो। नोंसोरबो अमा जाखायोजों मोजांसो जाबाय। आंबो मोनजाला नोंसोरनि थाखाय आरो अमानि थाखाय। आरो मादैनाव सोलोंसै चाय दुध बाला पियर दुध। आरो सिमाया दासो फ्रेस नङा, बेखौनो लांनानै गुदुं खालामना हैगोन आं बेनो दा। आयै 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 आयै, बिगुमै नायग्राफ्रा नै आयै, दा मा मोनबावनांगौ जाखो? मा मोनबावनांगौ जाखो? नोंसिनो चक्लेट लाबोगौमोन ना आं, बिदिबा गरसे गरसे बयनोबो। अ र' माबा दङ। अ बेखौनो मोनसे मोनसे होदो बयनोबो चक्लेट। ए आइनाव चक्लेट दङ नामा आयै? चक्लेट गैयानो, बेखौनो होदो चक्लेट। औ पार्लेजिनो। ए र' होमबालाय र' नैबे बिमानि दखाननि पार्लेजि, बिमानि दखान ओइ बिमानि दखाननि नङा, बेखौनो बायनानै दा फैसा होनांगोन आरो बेखौनो होदो बिसिनो रानना जाथोंसै। मिथिबाय? मिथुनि फेन लांफैदोलाय। इसोरनो बिस्कुट मोनसे होदो, इसोरनो होदो पेकेटसे। बिस्कुटखौबो हरदो। मा मा नामलै रानि? मा नाम? सफिया। आयु जि किउट किउटखा जाबाय जोंनि कार्बि आंलंनि सिख्लाफोरा नै। आयु जि सुन्दरसिन। आयु बेबो जि देरबाय, हमनो हाबोलायखोमोन रानिखौ दासो हमनो हादों। सेंग्राफोराबो नै नै राननानै जादो दे आजा दे। चलो स्कुल टाइम जासिगोन ना नोंसिना। दलेले नाजों थारुन संबाय नै। ना सिलभार खर' मोनसेखौ मोनजाबानो नों जागोन ना मागोन मादै? खर' मोनसेखौ मोनजाबानो गोजोनखानायखा नाया ओरैबायदि। खनसे सारनायाव मोनखाबायहाय थुलुंगाया। जासाबदो दे, ए ना एवनायजों जासाबदो। जादो दे नै ना आंना ना खर'। मा मेन इधर आओ, इधर आओ। बोरो ओमफ्राय गिदिरा बियो जि देरबाय दा फिसाफोरा ना। ए मालाय खामानि मावनो फैदोंमोन रायजोनि बिजामादैखौ नायफैबाय। बाजाराव ओंखारलांसिनो बिस्रा एसे शपिं खालामनो। दा रायजोफोरबो फैगोन नालाय लोगो हमनो जोंखौ गोबावजों फैनायखाय ओंखायनो। बाजार खालामना फैबाय। नैया गामिया नाय, बेयावसोनि गामिया फुरा। ओमफ्राय नायदो आंखौ नै हाखरनिफ्रायनो बिराद ना जाबाय थादो दायो। नै ना दंसै मालाय बेसेबां क्लिन नाय। बेनि बाथौआ नैया नैया हांसो, नैया माब्रै मा हांसो होनना बुङो इखो? हांसो सिना। नैया दायो सावबाय नैया हांसो रेडि, बेयाव गोदानो रेडि। ओमफ्राय इनि सावनाया जायाखै दाबो। गोथाव मेनलेले गोदैबो गैया। नैया सालाबदो मालाय नाय। बा नैया दायो आरो ना सारबावलायसिगोन, बयलार लकेल दाउ हांसो ना। दिनै माने माबा रायजो दिनै रायजोफोरबो फैगोन नालाय, ओमफ्राय मादैमोनबो सोरबा हांसो जायो, सोरबा बयलार जाया, सोरबा हांसो जाया, बेनि थाखाय दाउ ओमफ्राय ना। ओइ बा। गारिखौ नों इयाव दोनफैदो मिथु। दोनगोन दे दा। नैया ओंखारबाय। सानैया ना सारनोसै दायो। नै दायो गिदिर ना मोननोसै, गिदिर ना। वाव दिदोम नों बिराद लाखि दिनै। थुलुंगाया गैया, थुलुंगाया मा खाथला लानो होआखै बाबाया। अ ओइ खाथलाखौ दालासै, खाथलाया देरबावोना आरो। वाव वाव खाथलाखौ लानाङा होनदों बाबाया, लानांला दे, उनावहाय जागोन बेखौ देरबा देनां। नै मालाय सिख्लाफोरा सायखानोसैनो, सायखाथानोसैनो सिख्लाफोरा। दे दिदोम जर लगा के। इमान मानसि जागोन दा मादैमोनबो गासिबो। ओइ नाया मा ना आजा बैयो खावै नामा? माबासो जापान। जापान। बोराबो मानसि फैनाय। फैगोन दा। वाव वाव वाव। ओइ कमल काट मोनबाय गोजा लकेल। लुगैनाय नाखौनो हमना मोनबाय नै मानसियाबो गोजा गाननायजों ओमफ्राय ना गोजा। फिसालाया मोदै गलांबाय ओमफ्राय नैबे मा बेदर खिन्थु हमनो हाला आङो। हांसो इयो। बयलार ना हांसो? हांसोसो। नैबेसो खोमा हांसोआ। अ नैबे हांसो, नैबे लकेल। लकेल। अ नैबे बयलार। बयलार ओमफ्राय नैबे लकेल। नैबे लकेल। लकेल नैबेलाय लकेल अबे आथिं गांखं माबा। आमायथु माबाथ' आरोलाय। सामब्राम गोजायाबो अबेहाय दङहाय? नाय मैया बिदा फंबाय फैबाय दासो ओमफ्राय मैया गोजा। गोजा बोरैबा नांसनफ्लांदों बिदिमा सारनो गोरोंथार। मैया जोंहा मेदामा दासो सिखारदों। नै सालाद जानो होननानै लाबोनाया लाब्रासो जानोसै नै लोगोफोर, लाब्रा हाजोबाव थाइबेंखौ जासिगोन आरोखि ना आगैसिमा मागोन मादै खोमा बेखौ फ्राम फ्राम अरनि संनाया गोथावहाय। माबा आयं फैदों सारमोन ए स्कुल गबाय मालाय बिसिना स्कुल गबायलै ना बाब्रे गुमैखौ खुलुमदोंहाय गुमैखौ दे गुमैखौ खुलुमदों। नै बरिया मादैया जोंना। वाव येल्ल' येल्ल' फुल फ्राय ड्राइ फ्राय बयलार मोदोमफ्रु जाखाबाय खिन्थु ना ओरै उन्दैफोरनो साहा फुदुंदों साहा लादों साहा फुदुंदों। ओमफ्राय न' सिङाव नै ओमफ्राय न' सिङाव जोंना मादै सासे आरो माबा संगासिनो मा होनोमोनलाय हांसो बेदर लागायखाव हांसो संगासिनो फेमिलि आलासिफ्रा सफैजोबबावाखै दाबो। मैया दायो साहा होगासिनो दङ नै बा दे लोंदो गोथाव गोथाव साहा। मिनिगुलायथारबायहाय सिख्लाफोरा जदै नोंसोरबो। दे लोंदो हाबजायाखै बा अ गोथाव ना ओया। नायदों मालाय गावसोरनो जि साइज साइज नुदों नै खिथि थेबनाय। देनां आरो आङो खेबसे फैबावबा नोंसोर सिख्ला देरसिनगोन ना होमबा फट'खौ देखायगोन दे आङो। दायो जोंहा मादैनि हांसो बेदरखौ नायनो फैलायदों एसे हांसो बेदरखौ आयु नै मादै सनाया हांसो बेदरखौ नायनोसै एसे हांसो बेदरखौ टं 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 टं। Oh my goodness. हांसो वाव जि मोदोमदों रियेलाव खिन्थु ना मादै अरनि संनायानो गोथावानो बेलेग जाखायो। हांसो हांसो हा फुथारजाबाय गैला आंबो दुगैनोसै। नैथिं मुरि घन्टा भाजि दंबावो बेयाव जाबाय बयलारा नैथिंजाय मादैया लकेल दाउ संदों लकेल दाउ।